Hello everybody, good morning, खुलुमबाय आरो बरायबाय गासिखौबो दिनै बे गोदान भिडिअ आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दं आरो गस्लाखौ दागारफ्लांदों थिगाव गैया जायखिजाया आं दाखालि भिडिअ बानायासै आरो मैयाबो भिडिअ बानायासै दा आङो भिडिअ बानायनायनि थाखाय रानसुरदों माने दिनै भिडिअ खालामनायनि थाखाय प्लेन दं प्लेन माने मा खालामनाय जायो बेखौथ' आं प्लेन खालामाखै अब्लाबो भिडिअ बानायनो थाखाय प्लेन खालामदों आरो अब्ला intro आङो गाबोन दावराव खालामगासिनोलै खामानि मावगासिनो खोना ओइ रुको जरा सबर करो आं गाबोन न'आव थांनो हागौ माने न'आव थांनायनि प्लेन लादो फैनायाथ' सानथाम ना सानब्रैल' जाबाय रुबारै फैदोंमोन दिनै बुधबार होमबाथ' रुबबार सम मंगल बुध सानब्रैल' जासिगोन ओमफ्राय बेयावनो आं न'आव थांनो नागिरदों जायखिजाया आङो दा दिवालीनि थाखाय थांखानोसै आरो इलेक्सनबो जानो हागौ ना दाखालि निउस मोनदोंमोन आं बेनिखायनो इलेक्सनावबो भट होना फैखानोसै लोगोसे आंनि बार्थडेआ जासिगोन बे बार्थडेखौबो न'आवनो फालिना फैनोसै ओमफ्राय दाथ' क्लास जोंनिया जाथ'खायाखै अनलाइन क्लास जादोंबाबो न'आवबो लानो ट्राइ खालामनोसै आरो हायाबाथ' लाला मानोना जोंनिया टेस्ट जाखासिगोन मिड टार्म एग्जाम बेखौ आं न'निफ्रायनो होनो हागोन बेनि उनाव मा खालामनाय जायो नायनोसै आरो मोनसे इम्परटेन्टआ जाहैबाय आंहा नभेम्बरनि 25 तारिखआव लाइसेन्सनि थाखाय टेस्ट दङ बेयाव थांथारनांगोन मानोना आंनो लाइसेन्स नांगौ दा बेखौ होखांनानै फैनांसिगोन बेनि उनाव बे रुमावनो थानाय जायोना ना गोदान रुम लानाय जायो बेखौ उनाव नायनोसै आं दा एसे थायै एसे एडजास्ट जानो हमदों रुमाव दाखालि फार्स्ट फैनाय समाव एकदम थानो हायै मोनदोंमोन बादोंमोन आरो फिसाद्रायखाय दा एसे एडजास्ट जानो हमदों आरो बै जाहैबाय जोंनि गेट आंनि मा खिरखिनिखै नुहुरो ग्लाससो दं ग्लास ओमफ्राय पर्दा दं आं पर्दाखौ होदो दा आङो साहाखौनो कापसे लोंनोसै अबयसे आं न'आव थाबाथ' दाबायदियाव ओंखाम जायो मानोना दा 8 बाजिबाय 8 रिंगा बारबायानो बे समाव ओंखाम जायोमोन जायखिजाया दा आं बे समावसो साहा लोंनो फुदुंनोसै लाल साहा फुदुंनोसै गोजा साहा गाइखेर गैया बायाखै बे टेबोलखौ हरनांसिगोन आं बे टेबोला माने रुम मालिकनि न'आनो गुबुननिसोनो ओमफ्राय बेयाव दोनफैथ'दोंमोन दा आं बेखौ हरफिननांसिगोन मानोना मैया बिफैदोंमोन ओमफ्राय दिनै हरनांसिगोन आं जायखिजाया मोनसे फिसा टुल प्लास्टिकनि टुलफोर बायनोसै दायो आरो लोगोसे नोंथांमोनखौ लांफानोसै बायनायाव बेजों लोगोसे बेफोर माल बुस्थुखौ दोननो थाखायबो मोनखायो किटचेननि बुस्थुफोर बेखौ आङो नुबोबाय थायोमोन दा बेखौबो बायनोसै बेसे लायो दामफोरखौ नायनोसै दा दामफोरा मिलायबाथाय बायनोसै आरो बायाबा दोनथ'नोसै मानोना आङो गाबोननो न'आव थांखागोन नालाय उनाव फैनानै बायफिनसै लोगोसे आंनो आलनाबो नांगौ जादों सिनि आरो सापातखौ आं लाबोखादोंमोन सापात होनायाव दं सिनियाबो दं होनोसै लाल साहाखौ आङो संख्रि होआबा जेबो मोजां मोनखाया लोंनोसै लाहे लाहे साया बुरजा जाबाय ओंखामा मोनसिगोन आरो बे जोंगासिनो आरो नै बेबो दासो मोजां जाफिनबाय बेबो दा जोंगासिनो आं दासो ओरैनो अन खालामनायदोंमोन नाथाय बियो जोंबाय मोजां जाबाय आं दा मोजां जाबाय खेबसेयाव संनो हासिगोन गुवाहाटियाव फैनानै इमान मोजां खामानि जायाखै आंनिया ओरैनो आं फैथ'वाबाबो जागौमोन आं जोंनिया अफलाइन क्लासबो जाथ'वाखै अनलाइन क्लासआनो सोलिगासिनो ओरैनो ओमफ्राय फैनाय जाबाय जेबो खामानि जायाखै ओमफ्राय मोनसेल' बुस्थुआ जागासिनो मोनसेल' खामानिया जागासिनो मा जादों मिथिगोना फैसा खरस अनलि फैसा खरस जागासिनो गुवाहाटियाव फैनानै ओंखाम जाखांनानै रुमखौ एसे सिबबाय साफा खालामबाय ओमफ्राय जिफोरखौ एसे जाबदो आङो
एसे मोजाङै दा थांनोसै एसे दहाय बायनो होननाय बुस्थुफोरखौ मोनगोन ना मोना नायना फैनोसै आरो जुदि मोनोब्लाथाय लाबोगोन आरो मोनाब्लाथाय लाबोला बेजों लोगोसे आङो दा मा लांफागोन ये गारि फानसै बेखौ दाखोर दाला एबा बेयाव खालायफोर दं खालाय ओंखाम जानानै जेनेबा ओंख्रि सारायफोराव आग्लायनाय बा ओंखाम खांसियाव आग्लायनाय बेफोरखौ माने जमा खालामनांगौ प्लास्टिकआव ओमफ्राय बाहेराव बा लामायाव डास्टबिनफोर दङ बेयाव गारनांगौ नङाबा आरो itu 500 itu gas wala go gas kiba stop tu sentimeter मोनफैबाय लाना फैबाय आंनि दा खुलिनोसै दा गुबुननि जा टेबोल दङ बे टेबोलखौ आङो दिहुनग्रोनोसै बिनि उनाव बेखौ एरेन्ज खालामनोसै जाबनोसै Yes, I think it's ready. Beखौ फोजोबनो थाखाय बेयावबो दोननो हागोन आंहा बरिया मोजां जाबाय खामानिया कमप्लिट जाबाय नै बे जाबाय माल माथा दोनग्रा आं बेयाव सब दोनजोबबाय दैया दैयाव दं ओमफ्राय नै जाबाय खामानिया एखे जादिला आं दा दुगैनोसै दुगैनानै दसे रेस्ट लानोसै एबा उन्दुनोसै मानोना सानजौफु जाखाबाय आरो ओंखाम जानांगौबा जानोसै ओमफ्राय दिनै बे भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबनो सानबाय आसा खालामो नोंथांमोना एसेब्लाबो मोजां मोनगोन आरो मोजां मोनोब्लाथाय जि खालामनो गोसो खालामदो बयनिसिमबो गोजोन्थों एन्ड गुड बाय